बाय रायजो राजा नोंथांमोन मानोना जोंनि बर'नि ट्रेडिशनेल डेन्स बागुरुम्बाया मुलुगाव बे वर्ल्डआव गोसारनायनि माखासे गुमुर सोरनि थाखाय वर्ल्डआव गोसारखो सोरनि थाखाय बुहुमाव गोसारखो दा बिनि आन्दोआव मा दङ नोंथांमोना एसे मिथिहोनो सानदों मानोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आसा खालामो। बावैसो सिगां जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा सुइजारलेण्डआव दङैमोन। बिथाङा सुइजारलेण्डनिफ्राय माखासे खोथा फोरमायहरदों। बिथाङा जोंनि बागुरुम्बाया वर्ल्डआव सोरनि थाखाय गोसारदों सोरनि थाखाय बुहुमाव मिथिजादों दा बे खोथाखौ आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि ससियेल मिडिया लाइभनि गेजेरजों बिथाङा फोरमायहरदों। बिथाङा फोरमायदों सुइजारलेण्डआवबो जेरावनो सुइजारलेण्डनि मानसिफोरा जेरावनो लोगो मोन्दों बेयावनो बर'फोरनि बागुरुम्बानि सोमोन्दै गावनाव सोंदों बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। आरो लोगोसे जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया मिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि जिथुनाखि टुइटार बिथांनि फेसबुक बिथांनि इउटुबनि गेजेरजों इउटुबनि बा ससियेल मिडियानि गेजेरजों नेटवर्कनि गेजेरजों बुहुमाव बागुरुम्बा जोंनि बर'नि ट्रेडिशनेल बागुरुम्बाया माने सिनायथि मोनजानो थाखाय सिनायथि मोनजादों। मानोना नरेन्द्र मदि बिथांनि जिथुनाखि इउटुबनि 2 मिलियन बा 2 कौटि मानसिफोरा नरेन्द्र मदि बिथांनि नेटवर्कनि गेजेरजों इन्जय खालामदों एबा रंजादों रायजो राजा नोंथांमोन। जायनि जाहोनाव वर्ल्डनि मानसिफोरानो बागुरुम्बानि सोमोन्दै मोनथिदों माने बर'नि बागुरुम्बानि सोमोन्दै मोसानायखौ नुनो मोनदों। थ' रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव जोङो मोनथिनो हायो मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि थाखायसो नरेन्द्र मदिनि जोहै बा बिजोंजों जोंनि बर'नि ट्रेडिशनेल बड' फक डेन्स जायखौ जोङो सिख्रि सिख्ला मोसानाय जायखौ जोङो बागुरुम्बा होननानै बुङो बियो बिथांनि गेजेरजोंसो मुलुगाव गोसारदों। आरो दिनैनि ग्लबेलाइजेसन एन्ड टेक्न'लजि मुगायाव दिनै बर'आ सिनायजादोंबा बिथांनि जोहैसो दिनै सिनायजादों रायजो राजा नोंथांमोन। थ' जोबोद बाख्नायथावना नरेन्द्र मदिखौ बे समाव जोङो एसे बर' जाथि हिसाबै बर' हारि हिसाबै साबायखर बावनांगोन रोजा रोजा साबायखर बावनांगोन बिथांनि इउटुबनि जोहै बिथांनि इन्सटाग्रामनि जोहै बिथांनि फेसबुकनि जोहै बर'नि बागुरुम्बाया मुलुगाव सिनायथि मोनदों। आरो बेखौ फोरमायदों बिथाङा मानोना चाइनायाव मोनसे वर्ल्ड कापनि मोनसे उद्बोधनि बा बेखेवनाय मोनसे मोसानाय जादोंमोन माने बयनिख्रुइ साबसिन बयनिख्रुइ हामसिन एक्सिलेन्ट माने बिराद मोजां चाइनायाव मोनसे अलिम्पिकनि माने उद्बोधन बेखेवनाय जादोंमोन। बेयाव बे मोसानाया वर्ल्डआवनो मोनथिजादोंमोन। दिनैनि दिनाव बागुरुम्बा मोसानाया बै चाइनानि वर्ल्ड कापआव जिथुनाखि उद्बोधन खालामनाय मोसानाय बेखौबो गाख्लायबाय होननानै बिथाङा फोरमायदों। दा बुंनो थाङोब्ला टप माने साबसिन एक्सेलेन्ट सुपार डुपार होननानै बुङोब्ला जोंनि बागुरुम्बाया टपआव दं रायजो राजा नोंथांमोन। आरो बियो मोनसेल' नरेन्द्र मदि बिथांनि जोहै। थेंक इउ भिडिअ'खौ नायलांदो। এটা কথা মই নকলে নহব দেভোচতো অসমৰ বাগৰুম্বাৰ আলোচনা যাকে য'ত লগ পাইছো মোক সকলোৱে বাগৰুম্বাৰ বিষয়ে জানিব খুজিছে সকলোৱে বাগৰুম্বাৰ আলোচনা কৰিছে
আৰু সকলোৱে এটা কথা মুখে মুখে যে চীনত যি অলিম্পিকৰ উদ্বোধনী হৈছিল সেই আছিল অলিম্পিক উদ্বোধনীৰ আটাইতকৈ সুন্দৰ আৰু বিনন্দীয়া অনুষ্ঠান। সকলোৱে এতিয়া কৈ আছে যে বাগৰুম্বা অনুষ্ঠানে চীনৰ অলিম্পিক উদ্বোধনী অনুষ্ঠানকো পিছ পেলালে। আপোনালোকে জানি আচৰিত হ'ব, প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ টুইটাৰ, প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ফেচবুক, প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ইনষ্টাগ্ৰাম, প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ইউটিউব, এই গোটেইকেইটা যদি আমি সংলগ্ন কৰি দিওঁ প্ৰায় 200 মিলিয়ন অৰ্থাৎ প্ৰায় 2 কোটি মানুহে বিশ্বজুৰি এই বাগৰুম্বা প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ছ'চিয়েল নেটৱৰ্কৰ জৰিয়তে উপভোগ কৰিছে। আৰু ডেভছতো মই যাকেই লগ পাইছোঁ সকলোৱে মোক বাগৰুম্বা নৃত্যৰ বিষয়ে কথা সুধিছে, বড়ো আৰু অসমৰ সংস্কৃতিৰ বিষয়ে আলোচনা কৰিছে।